Halo लोगो नोंथांमोन नोंथां बयखौबो आंनि बे गियान ब्लग सिरिजजों फिन खनसेयाव बरायबाय। नै दिनै जांख्रिथायनि थैसाम प्रिमियाम शो जादों गयबारियाव। दा बेवहाय जों नायनो फैगासिनो दं। लाइन जाबाय जों गय लानोसै गय आंनि ना बेयो ना आंनि हाबनो लाइन जाबाय जांख्रिथायनि थैसाम प्रिमियाम शो खोब मानसि बिराद खोब मानसि हाबनो मोनबाय नै जांख्रिथायनि थैसाम प्रिमियाम शो हाबबाय गोबां मानसि हाबबाय जोङो फार्स्टआवनो हाबबाय फैनानै फुराना लोगो मोनदों बिराद गोबावसैमोन दिनैल' नङा मैयाबो लोगो मोनदों मैया लोगो मोनबायना ओंखायनो दिनैबो लोगो मोनबाय खाफालानो मोजां आरोना हलाव नायनो हाया गिगोन साननानैनो नायनो हाया ओंखायनो साफागुरिफ्राव नायनो बानायबो नायनो हाया माने बायचान्स नायबाय थादों खोमसि माबाफोर जाबा साउन्डआ बिराद माबा जायो हलाव दा बिदिब्ला नायनोसै दानिसे उनावनो जासिगोन जागायसिगोन बिराद जोबोद मानसि जाबाय Jaru jaru kaulani mohon kesa, cinta celeni kesa bilangga. Dia belanda, kau muda, mengenang. Alhamdulillah, singgah ke aku reda wajah kaulani mohon kesa, cinta celeni kesa. Please be seated. लोगोफोर दिनै जांख्रिथायनि थैसाम फिल्मखौ नुनो मोनबाय जोबोद मोजांमोन जोबोद एक्सन आरो बेनिफ्राय नखर संसारनि आरो बेनिफ्राय माखासे समाजनि जोंनि बर' समाजनि माखासे खैफोद दा बेनि सोमोन्दै बेरखांनाय दं आरो बर' माहारिनि मोनसे जोबोद जांख्रिथायनि सम बेखौ फोरमायदों दा अब्ला नायनानै जोबोद